खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 21 फेब्रुवारि शुक्रबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिकां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। हरखाबै नोंथाङा गोसा लोमजानो हागौ, देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोनगोन। बृष राशि। नोंथांनि बिबाना गोजौ फारसे जौगालांगोन। नोंथांनि जाफुंसारनायावनो बिसिनि सुखु फैगोन। मिथुन राशि। माबा मोनसे हाबाफारियाव बाहागो लाफानो हागोन। साना गाहामैनो बारलांगोन। कर्कट राशि। नोंथांनि गथ'आ आनजादाव उथ्रिसारनो हानाय नङा। असान्थियैनो साना बारलांगोन। सिंह राशि। जेरावखि थाङा सुथुरा नोंथांखौ सोफै सोफै खालामगोन। सांग्राङै थानाया गाहाम जागोन। कन्या राशि। गावनि थांखि होसोनायाव गुबुननि मदद लानांगोन। नोंथांनाव नाजानाय थानांगोन। तुला राशि। हरखाबै मेगननि नुथाया गाज्रि जागोन। मोजां फाहामथाय लानो गोनां जागोन। वृश्चिक राशि। देहायाव जानाय बेराम आजारफ्रा मोजां जागोन। सावस्रिया मोजां थासारियाव फैफिनगोन। धनु राशि। गावनि हास्थायनाय मुवा बेसादखौ मोनफुंनाय नङा। गोसोआ बायफ्लेगोन। मकर राशि। समाजनि बायदि मोजां हाबा मावनो खाबु मोनगोन। समाजाव नोंथांनि माना बांगोन। कुम्भ राशि। नोंथांनि गथ'आ गाज्रि लामाजों आगान सुरगोन। गथ'खौ लानानै जिंगासिनांगोन। मीन राशि। गोनांथार खामानि मावनो लानायाव गुबुना हेंथा होगोन। मोनसेबो खामानिफ्रा जाफुंनाय नङा। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। नैरोजा 25-26 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। आरो फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों लोगोसे यगानि खाबुबो दं। लोगोसे मोजां सुबिदा जानाय बादि हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेल थानायनिबो खाबु दं। बेनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ गोदानै मुं थिसनोब्ला थिथागुरि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6000853288, 6000489621 आरो 9101008849 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।